नैजिबाथि चिल्ड्रेन एन्ड युथ डेभेलपमेन्ट हाबाफारिया दिनै गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जर्दानपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव क'क्राझार जिल्ला बर' बाप्टिस्ट युथ कमिटिनि बानजायनायाव थांनाय 28 सेप्तेम्बर अक्ट'निफ्रायनो बे नैजिबाथि चिल्ड्रेन एन्ड युथ डेभेलपमेन्ट हाबाफारिखौ सानबानि हाबाफारि लानानै खुंबोदोंमोन आरो दिनै बे हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे सानबानि हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै गं 60 बाप्टिस्ट चार्चनि उन्दै गथ'फोर आरो लाइमोनफोर गासै 553 सुबुंफोरा बाहागो लादों। बे नैजिबाथि चिल्ड्रेन एन्ड युथ डेभेलपमेन्ट प्रग्राम हाबाफारियाव इसोरनि गियान होनायजों लोगोसे इसोरनि मुङाव मोसानाय, मेथाइ खननाय आरो गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाय हाबाफारि खुंफुङो आरो बाइबेल स्टाडिनिफ्राय ड्रयिं लिडार्स आयदाखौ लाइमोनफोरनो गुवारै फोरोंथाय होयो। बे हाबाफारि जाजेननायनिफ्राय जोबजासिम गाहाय आलासि महरै बाहागो लादों क'क्राझार सालाम बाइबेल कलेजनि एकाडेमिक डिन मिस्टार राजेश इसवारिया। बिनि अनगायैबो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बाप्टिस्ट चार्चनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन मण्डलीनि इसोर सिबिग्रा सुबुंफोराबो बाहागो लादों। ओरैनो बियो जोंनि थाखाय मोनसे गिदिर हाबाफारि। गिबियाव आङो बासायगिरि गोथां इसोर आफा जिसु ख्रिस्ट'खौ हामबायनो आरो बेजों लोगोसे नोंथांमोन प्रेसनि मानसिफोरखौहाय बरायनायजों लोगोसे हामबाय होनदों। बियो खुङै खुंबोनानै दिनैसिमावहाय 25 खेब जाबाय। बे 25 खेबावहाय जोंहा बेवहाय 553 स्टुडेन्टस आरो बेजों लोगोसे नियारलि 1000 पेरेन्टस एन्ड गार्जेनफ्रा बाहाय गेदारिं जादों दिनै बे प्रग्रामावहाय। दा जोङो बेवहाय दिनैनि बे खेबाव जोंनि बे जर्दानपुर प्लेग्राउन्डआव जोंहा जादों बे 25 खेब जोंनि बे प्रग्रामा। आरो बेजों लोगोसे जोङो गेस्ट स्पिकार हिसाबै जोंनि क'क्राझार सालम बाइबेल कलेजनि एकाडेमिक डिन मिस्टार राजेश इसवारिखौ जोङो बेवहाय गेस्ट स्पिकार हिसाबै लिंहरदों। आरो बेजों लोगोसे जोंहा डाइरेक्टर हिसाबै जोंहा मिलौ खाख्लारि सानडे स्कुल प्रमटार जोंनि बिबिसे बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सासे सानडे स्कुल प्रमटारखौ जोङो लिंहरदों। आरो बेजों लोगोसे एसिस्टेन्ट डाइरेक्टर हिसाबै जोङो सिमां बसुमतारिखौ जोङो बेवहाय लिंहरदों। आरो जोंनि बे गासै बे प्रग्रामावहाय जोंनि बे गथ'फ्रा फैनानै गोबांथार इसोरनि रावखौ सोलोंनानै जाहाथे बिथांमोना गावसिनि बे जिबनावहाय जाफुंसार जानो हायो, जाहाथे इयुनाव सासे ख्रिस्ट'नि बिक्ति बा ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्ला हिसाबै गसंनो हायो। बिनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ स्पेसियेलि बोसोरफ्रामबो खुंफुंनाय जायो। स्पेसियेलि बे प्रग्रामखौहाय चिल्ड्रेन एन्ड इयुथनि थाखाय जोङो खुंफुंनाय जायो। जों बिथांमोननि बे पार्सनेलिटिखौ जों डेभेलप खालामनाय जायो। इयुनावहाय मानसिफोरजोंहाय समाजावहाय माबोरैहाय मिलिनानै थानांगौ, मारै सासे मानसिया समाजनि बिक्तिफोरखौ गावनि देरसिनफोरखौ मोजां सनमान होनांगौ, इसोरनि बोसोन बायदियै माबोरै थांनांगौ, मानो जाया लोङाबालानो थानांगौ। जेरैहाय आथिखालाव जों नुनो मोनो ड्राग एडिक्ट, एलक'हलिक, बेनिफ्राय थांखु, जौ, सिगारेट बायदि बायदियाव जेरावबो नांथाबनानै जेखि धोरोमनि मानसियानो जाया मानो बेफोराव नांथाबनाय जायो। दा बेफोरनिफ्राय मारै गोजान जायोब्ला जोङो फरायनायाव माबायदि नांथाबनो हायो आरो बिमा बिफाखौ जोङो मानो मानिनांगौ, इसोरनि बोसोनखौ मानो मानिनांगौ आरो बेजों लोगोसे गोजौ लेभेलाव जोङो थांनांगौब्ला सासे दिनैहाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानानै माबायदि बोसोनखौ लानानै सिगांथिं दावगालाङोबा जोंनि दिनैहाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा दावगानो हायो बा गोजौ लेभेलाव थांनो हायो, जों बेफोरखौ फोरोंनाय जायो। जोंनि बेवहाय दिनैनि बे मेन आयदाया जाहैबाय जोंनिया इंराजियाव बुङो ड्रयिं लिडार्स, माने जौगाबाय थानानै सासे मानसिया सासे जोहोलाव सेंग्रा सिख्लाया माबोरैहाय गुबुननो सार्भिस होनांगौ। जों दा नुनो मोनो जों गासैबो जोंनि बर'फ्रा ख्रिस्टियान नङा। दा नन ख्रिस्टानफोरनि गेजेराव थानानै नन ख्रिस्टानफोरनि साखाथियाव थानानै बैसोर गामिनि मानसिफोरखौ माबोरैहाय मोजांनि थाखाय जों बोखांनांगौ। जिसु ख्रिस्ट'आ बाइबेलाव होननाय दङ, सासे मानसिया जुदि नोङो गोग्लैनानै थायोबा बे गोग्लैनानै थानायखौ नोङो बेखौ गोग्लैनानै दोनगोन, खोख्लैनानैनो दोनगोन ना बेखौ नोङो बोखांगोन। बे कुइसनखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंसाफोरनाव सोंदों आरोखि। दा जोंनिया बेनो जाहैबाय माने जोंनि बै गोग्लैनानै थानाय समाजनि मानसिफोरखौ जेखि धोरोमाव थाया मानो बिसोरखौ जोङो बोखांनानै मोजां लामा दिन्थिनाय, जाहाथे बयबो मिलि जुलि बयबो थानो हायो आरो जोङो सिगांथिं दावगालांनो हायो आरो। गुबुन इभेन्ट्सफोर दं, जेरैहाय जोंहा सिंगिं कम्पिटिसन दङ, मेथाइनि रोजाबलायनायनि, आरो ओमफ्राय बेजों लोगोसे रिसाइटेसन, एक्सटाम्पर स्पिच, बेजों लोगोसे जोंहा डान्स दङ, बेजों लोगोसे जोंहा आर्ट दङ, बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि आइटेम्सफोरखौ जोङो लाफानाय जायो। जेरावहाय सेकुलार इडुकेसनाव मोनसे स्कुलाव मा फोरोंनाय जायो बेफोरखौ जोङो एखे प्रग्रामफोरखौनो हाबाफारिफोरखौनो जोङो जोंनि बे नैबे चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्रामावबो जोङो बेफोरखौ फोरोंनाय जायो। बेवहाय जोंहा नियारलि 60निफ्राय 65
चार्चेस एन्ड फेल'शिप दङ जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि बेप्टिस्टआ दा बेफोरनिफ्राय फैजोबनानै ओरै खनानिफ्राय हमना लादो खोलाहा पाथिपारा क'क्राझारनिफ्राय सोनाबहा गसाइगाव आरो बाजुगाव बे जारागुरिनिफ्राय साहा ओरैहाय उल्टापानि सरलपारा इनिफ्राय फुंबिलि सानजा ओरै कारिगाव बे ओनसोलनिफ्राय गासैबो बेवहाय जोंनि चिल्ड्रेन एन्ड इयुथफ्रा बेहाय गेदारिं जानानै दिनैसिमावहाय बुंनो थाङोबा मैयासिमाव रेजिस्ट्रेसना 553मोन दिनैसिमाव जोंहा 600 जन बेहाय गथ'फोर दङ आरो बेजों लोगोसे गार्जेनफोर 2000सो दङ बेहाय बेबायदि